बिटिसिनि मुंदांखा बियाद एबा अर्किड आबादारि अनसाराम नार्जारि। अनसाराम नार्जारि बिथाङा 300निबो गोबां अर्किडफोरखौ बुथुमनो हाबाय। अनसाराम नार्जारिया 2006 मायथाइनिफ्राय बियाद एबा अर्किडनि सायाव नोजोर लाखिदोंमोन। चिरां जिल्लानि बेंटल अन्थाइबारि गामिनि अनसाराम नार्जारिया गावनि बारियावनो बियाद एबा अर्किड आबाद खालामदों। बेनि उनाव 2013 मायथाइनिफ्राय अर्किड आबाद मावनायखौ जागायो आरो दिनैसिमाव बिथाङा 300निबो बांसिन अर्किडफोरखौ बुथुमनो हादों। 3 बिगा हायाव दायो अर्किड आबाद खालामदों नार्जारि बिथाङा। गुबुन हादरफोराव अर्किड जोबोद बेसेन गोसा आरो अर्किडखौ जोथोन लायो। बेनि गुना आलादा आरो बिटिसिनि हाग्रा ओनसोलफोरावबो गोबां अर्किड दंमोन। दायो नाथाय बेफोर हाग्रा ओनसोला खमायलांनायनि जाहोनाव गोमालांबाय। बिटिसि सरकारा जुदि 100 बिगासो हायाव अर्किड आबादखौ खालामोब्ला अब्ला जोबोद मोजां जागोन होननानै बिबुंथि अर्किड आबादारि अनसाराम नार्जारिनि। गुबुन हादरनिफ्राय अर्किडखौ नायनो फैगोन आरो बायगोन। बेनि गेजेरजोंबो बिटिसिआ मुलाम्फा आरो रांखावरि खामायनो हानाय जागोन आरो बिटिसिआ मिथिसार जाबावगोन। नार्जारि बिथाङा दिनैसिमबो सरकार फारसेनिफ्राय जेबो रोखोमनि मदद मोनाखै होननानैबो फोरमायो आरो सरकारा मदद होयोब्ला बेनिख्रुइ बांसिन अर्किड आबाद मावनो हागोन होननानैबो फोरमायबाय नार्जारि बिथाङा। अर्किड मावनायाथ' गोबावथारसै। फार्स्टआव जेनेबा 2006 सनावनो एसे आन्दाज मोनदों बे अर्किडखौ, ओमफ्राय 2013 सननिफ्राय एकदम गोसो होथाबना मावनाय जादों आरो। बेसेबां रोखोमनि अर्किड दङ? 350 बेबायदि भेराइटि दं आरो स्पेसिस हिसाबैथ' आरो बहुत दंबावो। बिदियाथ' जेनेबा सिगां जोंनाव दंफां लाइफां मेला दंमोन ना खाथि खालानो, बे दंफांफोर मेरला बेफोर अर्किड माने बर'नि बियाद होनना बुङोमोन ना, बियाद माजों सैया आरो। खिन्थु आसलथे बे जाहैबाय एसेबां मुल्यबान जिनिस बा दाम गोसा बेसेन गोसा जिनिस, जों बेखौ सिनायामोन आरो। दा मालाय मानसिफ्रा फरेन कान्ट्रिफ्रा जेरै थाइलेण्ड, ताइवान, निउजिलेण्डफ्रा मालाय बेखौ बिराद बानायना दोनो। दा जोंबो बेफोरखौ मबाइलफ्राव नायबाय, दाथ' मिडिया जुग नालाय, दा बेफोरखौ नायनानै आंबो बेफोरखौ सोलोंबाय आरो। जिउआवथ' बहुत मुलाम्फा जायो, रांखान्थियावबो बिराद मुलाम्फा जायो फानोब्ला। जोंहा दा फरेस्टनिफ्राय माखासे नियम खान्थि दंना, बे हिसाबै जों बेखौ जानला मोनला फाननो मोना आरो। रेटआथ' बाय खम 500, 1000, 2000, 3000, 4000 बे रोखोम जायो आरो फानोब्ला। ओमफ्राय जों बेखौ दा जों मा होनो बेखौ ओरैनो फाननाय सिस्टेमाव बानायनो हायो आरो जों दा। ओमफ्राय बेखौ बानायबा सरकारनिफ्राय माबा मोनसे लानांगोन आरो, अथराइज लानांगोन। ओमफ्राय जेरैहाय मालाय थाइलेण्ड, ताइवान, निउजिलेण्डफ्रा बेफोरखौ फाननानै जेरै बिसोरो जानाय होनानैबो फैसा मोनो, नायहोनानै फैसा लायो, फाननानै फैसा लायो, 3 रोखोमनि फैसा लायो। थिग जोंनाबो जुदि जों बेखौ जुदि आसाम सरकार बा जोंनि इण्डियाआव बानायोब्ला बा बड'लेण्डआव बानायोब्ला जों बेबायदि बहुत मानसि थांनो हागौ आरो। दा जों हाग्रायाव लायनांगौल' दोनफैनांगौल', ओमफ्राय हाइब्रिदफोरखौ जों लाबोबाय दोनफैबाय। दा जों हाग्रायाव ओरैनो नस्थ'सो खालामजोबो, बेफोरखौ दोनथुमनानै जुदि जों फानोब्ला